बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव 13 बोसोर बैसोनि गाहायाव उन्दै गथ'साफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया सोलिगासिनो। थिग बेबायदिनो नदुवा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो 13 बोसोर बैसोनि गाहायनि उन्दै गथ'साफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाया जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि थांनाय जुन दाननिफ्राय सोलिना मैया जोबथा साननि बादायलायनायाव अलंबार जोलुर हानजा आरो सोरां गेजेर फरायसालिजों बादायलायनाय जादोंमोन। बे जोबथा बादायलायनायाव अलंबार जोलुर हानजा 1 गल सोलायनि गेजेरजों देरहासार जानो हानायजों सेथि देरहासार बान्था आवग्रिनो हायो। बे जोबथि साननि बादायलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि संगल गयारि, जिल्लानिनो लोगो नेहाथारि आरो सोरां गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो अलंबार गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगोसे ओनसोलनि बायदि बायदि दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लानायजों फैबाय थानाय उननि गेलेगिरि बिथांमोननि सायाव मा बुंथिदों आबुङै मिथिना लानि। दा गिबियाव आङो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि साबायखरखौ जासिग्रोबाय। दिनै नदुवा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जे दिनै आन्डार 13 फुटबल कम्पिटिसन बियो जानानै थांबाय। दा बेयाव सोरां गेजेर फरायसालि आरो अलंबार क्लाब फंबाय बिनानावमोना फाइनाल जोदोंमोन। दा बेयाव मोननैबो टीमनिफ्राय ड्र जादों गरसेयाव। दा बेयाव ट्राइब्रेकार हिसाबै जोंहा अलंबार क्लाबा देरहाबाय। दा बेयाव जिथु आन्डार 13 फुटबल कम्पिटिसन बे होनायनि गुबै थांखियानो बियो दुलाराय बर' फरायसा आफादा लाखानाय मोनसे थांखि, बड'फा गोजोरथियारिनि मोनसे हाबाफारि। दा बेखौ नोजोर लानानै सारा आसामावनो जिल्ला आरो दख'राफोरनि सिङाव फुटबल जिहेथु बर'फ्रा जोनानै मोजां मोनो। दा बिनिखायनो जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफ्रा जिहेथु गेलेनायनिफ्राय गोजानाव थाबाय। दा बेखौ नोजोर लानानै जिहेथु दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि नदुवा दख'रा एबसुनि सिङाव बे खेला जादों। दा बेयाव आं मोनसे मेसेज बेखौनो होनो सानदों, जिहेथु जोंनि बेजों लोगोसे जोङो जिहेथु गेलेनानैबो जोंनि लाइमोनफ्रा जिहेथु उन्दैनिफ्राय जोयोबा इयुनाव सासे मोजां जोगिरि जाहैनो हायो आरो बेजों जिहेथु सासे मानसिया थांनानै थानो हायो। दा बे दा जिखुनु उन्दै जों नुदों जे गोबां मोजां गेलेगिरि ओंखारगासिनो। दा बिनि सायाव मोनसे पस्टनि गोनांथि दङ। बियो गोनांथि दङ। दा बेखौ जोङो टाइम पर्याय जोंनि गेदेरफ्रानो आरो दख'रा एबसुजों लोगोसे जों जिल्ला एबसुआ बिनि सायाव जोङो सानलायगासिनो दङ। जों बेखौ कच होनायनि जि हाबाफारि बेखौबो जों सावरायबाय थानाय जादों। दा बेजों लोगोसे दिनै नदुवा दख'रा एबसुआ होबाय। फैबाय थानाय समाव जोंबो 15 आगस्तनि उनाव जोङो नैबे जिल्ला हिसाबै आन्डार 13 फुटबल कम्पिटिसनखौ होनो थांगासिनो। जोङो जुदि गाज्रि मोनसे मुवा लानायनिफ्राय, गाज्रि बेसाद लानायनिफ्राय दिनैनि समाव नैबे समाव जोङो जुदि जानगार खालामनांगौबा निस्सय जोंनि रायजो राजाफ्रा उन्दै उन्दै गथ'फोरखौ बेबायदि गेलेनाय बिथिङाव एनकारेज खालामोबा आरो दानि जाखांफुनाय गासिबो लाइमोनफ्रा जुदि गामि ओनसोलनि गथ'फोरखौ जुदि गेलेनायाव जुदि जों मुखुब खालामना दोननो हायोबा निस्सय जोङो ड्राग्स जानाय, भां सोबनाय, सिगारेट सोबनाय, सिकर बायदिसिना जानायनिफ्राय निस्सय जोङो गोजान खालामनो हागोन। आं बेखौ फोथायो। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावरि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।